ओंखारबाय जोङो गासिबो जमा खुलुमबाय बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा फुं सम आं नोंथांमोनजों नुजाथ'वाखै माथो आंनिया आवाजा एसे माने बोरैबा जादों बेनिखायनो आं नुजाथ'नाय जायाखै। मुदुफुल फिथाइ लांफानो नागिरदों। दा नै मुदुफुल हानगासिनो माने जों दिनै थांगोन गुवाहाटियाव बेनिखायनो खायसे जगार खालामबाय। बेनिफ्राय न'निनो मुदुफुल फिथाइ हानगासिनो। दा बेखौ सुखांनानै सोबाय रेडि खालामखाबाय बेखौबो। बेनिफ्राय आं दा नै किटचेन खाथियाव जोंहा दालसिनि बिफां दङ। बे दालसिनि बिलाइखौ माने थानायखौ एसे गांनैसो लांफानो होननानै सानदों आङो। ओमफ्राय नै बिदि जायो आरो बिफाङा नोंथांमोना बहुदानो नुखादों मोनथिखादों जानो हागौ। बेनिफ्राय बिलाइया तेजपात बायदि जायो। बेनिफ्राय बेखौ माने फोराननानै होजायो आरो आं बारा होफेराखै न'आव दङब्लाबो होनाय जाया बायनानैसो होनाय जायो। बेनिफ्राय आरो दिनै आं लांफानो सानदों आरो नै बिदि जायो गुवार गुवारहां। दालसिनि बिफां सिङाव खाथियावनो कारजि बिफां फांनै दोङो बेनिफ्रायबो कारजि लांफानो सानदों। कारजिया खाखानाय न'आव दंखायो। बेनिफ्राय बै बेलेग मोनसे साइडथिंबो कारजि बिफां दङ बेथिं बांसिन थायदों ओमफ्राय बिथिं थांलायला आरो नैबेनिफ्रायनो खानोसै बारा बुरजा लाङा। जोंथ' सानैल' जानाय जायोना ओरैनोसो माने हामा जायो गोबाव थाबा। नोंथांमोना आंनि लास्ट भिडिअ'खौ नायदोंब्ला नुदों बेहाय आङो केक बानायनायनि खोथा बुंदोंमोन। बेहाय केक बानायनायाव आङो थाव आरो सिनि होनायनि खोथाखौ खिन्थानो बावदों। केकआव आङो रिफाइन थाव आरो सिनिखौ गुरा खालामना होनाय जादों बेखौ आं खिन्थानो बावदों। बेनिखायनो दिनै नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय। रिफाइन थाव गैयाब्ला जों बाटारबो होनो हायो फ्राय बयबो मिन्थिखागौ। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौबो गोबावजोंसो नुनाय जागोन। बेखिनिया जाथ'बाय। बेनिफ्राय आइया नारें जुम्ब्रा न'निनो लेमना नायगासिनो जगर खालामगासिनो दिनै थांनो गोनांनि। ओमफ्राय दिनै आंनि बे भिडिअ'आ माने बेहाय लास्ट भिडिअ' जागोन। उनाव देनां माला फैयोब्ला आरो नोंथांमोननो देखायबावगोन। बेनिफ्राय दा फुंनि 8:30 बाजिबाय माने माथोआ आंनिया मैया हराव गोमाजोबदोंमोन। बिराद खस्थ' जादोंमोन रायज्लायनो। दिनै एसे मोजां जादों थेवबो एफा मोजां मोनाखै। ओमफ्राय दा बिदिनो माबा माबि खालामगासिनो नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांजोबनो सेस्था खालामगोन गासैखौबो। जि जोमफोरबो पेकिं खालामलागा दङ मैया आधा पेकिं खालामबाय बेनिफ्राय दा पेकिं खालामलांबाय थानोसै। दाउ गां फुगासिनो खाथियाव दैबो नै फुदुंनाय गोदौनाय दै दङ। बेनिफ्राय आइजों बेजों मावगासिनो। दाउआ मानै आं जे बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव मादैयाबो मासे हरदों होननानै। बेनिफ्राय नैबेफोर नारेंखलखौबो लांफागोन नांगौ जायो मालाब्ला। आंथ' बिराद मोजां मोनो नारेंखलनि लादु फिथाफोर जानो। न'निनो नारेंखल बेफोरो। बेनिफ्राय नै दाउखौ दानिया एसे माने खावस्रोबाय। बेहाय मानै दाउ दङ। मासेखौ जोङो मादै हरनायखौ गोदानानै लांफागोन गुवाहाटियाव। ओमफ्राय मासेया न'निनो माने न'नि बायनाय ना मा मोनथिला आरो जायखिजाया बेहायबो जानाय जागोन न'आव। बेनिफ्राय जोंबो एसे लांफागोन एवफ्रामनानै। देहाखौ दिनै आं मोजां मोनाखै गगा मोननाय एसे लोमजानाय भाब दङ। बेनिखायनो आं दिनै जेबो खामानि मावासै। बेनिफ्राय नै दा सानजौफुनि संनाया मोनबाय आरो जोगोनारजों अमा बेहाय जेबो गैया। आं दिनै किटचेनावनो जेबो खामानि मावनाय जायासै। दहाय साहा लोंखांनानै एसे भिडिअ बानायनानै उन्दुनाय जादोंमोन। बेनिफ्राय नै चिकेनजों काक्रेल फ्राय दानि नोंथांमोना जे नुदोंमोन दाउ सावनाय बेनि उनाव बिथिं मैथा बांगालजों खांख्राइ संगासिनो। मैथा बांगालाथ' देहानि थाखाय बिराद मोजां लोमजानायबाबो जाजायो। बेनिखायनो आं दा एसे मोनोब्ला बेखौ जागोन। ओमफ्राय आङो दिनै माने मुलिखौ खेबनै जानो गोनां जादों। फार्स्ट टाइम जानायाव बारा मोजां मोनाखै। बेनिफ्राय सेकेन्ड टाइम जानायनि उनावसो आं मोजां मोनदों। किटचेनाव फैनानै आं दा नोंथांमोननो देखायनाय जाबाय। नारेंखल लादों बेहाय जोग्लावरि बिफां। ओमफ्राय माइरङा ओंखाम जाग्रा माइरं जोसा माइब्राबो दङ। आरो सोबावनो लागा दङ मोननैसो फ्रिजाव दोनदो दा बेखौ दायो थांगोन उनाव सोगोन। बै पपकर्न पेकेटखौ जों बाबुआ जानो मोजां मोननायखाय गुवाहाटिनिफ्राय बायना लाबोदोंमोन। मोननायाथ' जेरावबो मोनो। बेनिफ्राय बे न'आवबो माने दोनखायो माखासे पेकेट बेनिखायनो जोंखौ लाफिननो होबाय। बेनिफ्राय मा दङमोनबा बिदिनो फिसा फिसा बुस्थु खायसे खायसे बुस्थुफोरखौ आङो गारियाव सोहोलांबाय नङाब्ला आथुर आथुर जायो उनाव। दुगैयाखैनो देहाखौ बोरैबा मोनना दासो मोजां मोनदों दुगैनोसै। दहाय बिराद अखा हादोंमोन ओमफ्राय दा बिराद सान्दुं गोसा नै। गाइखेरखौबो फुदुंना सोना लाबाय। बेनिफ्राय लाथा एम्फौ बेदर एवफ्रामनाय पटल बानलु जिखिनि बाजार खालामदोंमोन बेखिनिया। पटला न'आव माखासे बायखानाय दंमोन बेखौनो लानाय जाबाय। बिदि जाबाय जोङो बुस्थु सोगासिनो।
खायसे बुस्थुफोरखौ जोङो सिगांनि सिटनि गाहायाव दोनदों, बेहाय जोंनो थावबो हरफानाय जादों। न'आव माखासे थाव बायना दोनदोंमोन, जानाय थाव। ओमफ्राय नैबेफोरखौ सिटआवबो दोननाय जागोन, मानोना जोंथ' उनावसो जगोन नालाय बाबुजों आंजों। दिनै जों बाक्सानिफ्राय थांथ'नोसै आरो माला फैनाय जाबावो, फैनायाथ' फैखानाय जाखागोन। बेलासिनि दा 4टानि बारबाय टाइमा। जों फैनो गोनाङाव न'खरनि बयबो जमा जाजोबदों, माने न'खरावनो दोनखाजोबोमोन आरो बयबो, ओमफ्राय सिथ्लायाव बयबो ओंखारजोब्बाय। सानजौफु समनिफ्रायसो आङो मुलि जाखांनायनि उनावसो देहाखौ मोजां फ्रेस मोनबाय दानिया। लामानि बाजारनिफ्राय जोङो खुसिया खांख्राय फाननाय नुनायलाय माने बायनानै लांफादों। गारिखौ लामायावनो दोननानै दा न'सिम थाबायबोगासिनो। बरमायाव दोङो आं दा बाबानियाव, दसे हाबलांदो। साहा लोंलांनोसै। बाबुआ बिनिफ्राय नैबे बिस्कुट दुलुर दुलुरखौ बिराद गोथाव मोनदों, बियो जागासिनो। न'निफ्राय ओंखारबोना दा फैगासिनो। बेलासे जाबाय, 5:30 जानांगौ दा। थांगासिनो। बेनिफ्राय जों दा प्रनिता रेस्टुरेन्टाव हाबदों। बाबुआ माबा मोनसे जानो थाखाय माने हाबनो गोनां जादों आरो। बाबुआ बेहाय माने हाबनो मोजां मोनो, थांनायनि फैनायनिफ्राय बाबुआ बेहाय हाबखायो। बिराद मोजां मोनो बियो बिनि पुरिखौ जानो, बेखायनो पुरि जानो थाखायनो हाबनाय जाबाय। पुरि जाखांनानै दा ओंखारबोबाय जोङो, जिरायबाय गारियाव। बहुद भिर जादों, हटेल सिङावनो जा बाहेरायावनो जा, बेखिनियावथ' फ्राय माने भिरानो जाखायो, बयबो हाबखायो जानो। बेनिफ्राय दा फैगासिनो, लामायाव दोङो। ओमफ्राय बाबुआबो एसे माने उन्दुनो ओंखारबाय। सानावबो बे गेलेबाय थादोंमोन, ओमफ्राय आं दा बेखौ नैबे फुथुना लाबाय बिदिनो गारियाव। फैगासिनो मोनसिगोन, ओमफ्राय एसे माने ट्रेफिक जामबो मोनदों। दा बिदिनो माबा माबि सानबोगासिनो दङ आङो। साननाय माने दा न'आव थांनो आरो बहुद खामानि दङ। गारिनिफ्राय माबा माबि बोख्लायनांगोन, बेनिफ्राय संनांगोन, साफा खालामनांगोन न'फोरखौ। जिहेथु जोङो बहुद गोबाव जाहैबायमोन, आंथ' 10 दिनानो थानाय जादों। बिनि उनाव गेजेराव हासबेन्डआ फैनाय जादोंमोन। बेनिफ्राय दा बिदिनो आरो मानसि थायाबाथ' एसे माबा जायोना, साफा खालामनांसिगोन, बेखौनो सानबोगासिनो दङ। फारसेथिं एसे गारि गाखोबाथ' ओरैनो माने जिरायना थानायबाबो मेंखायो। एसे लासैबो फैगासिनो, मानोना बिदिनो खारलाय थाथ'लाय बिदिनो जाबाय थादो, माने गेजेर गेजेर जाम मोनबोगासिनो जोङो दा। जों न'आव गामियाव थांनानै बाबुआबो बहुद माने गेलेबोबाय, बहुद मोजां मोनदों बिबो। ओजोंथ' आरो लोगोबो मोनोना गेजेर गेजेर गेलेनो, लोगोआथ' बेहायबो मोनो। ओमफ्राय जायखिजाया मोजां मोनो आरो थारो बेबो ओजों। दा मोनानि 7:30 बारबाय, आंनि आन्दाजजों 8:00सोआव मोनहैगोन। मानोना दा एसे जाम जालांगासिनो, ओरैनोथ' जाम जायाब्ला इमान गोबाव टाइम नाङा। मोनफैखांनानै आं दा एसे साफा खालामबाय, बेनिफ्राय ड्रेस गोबां सोलायथ'वाखै, साहा लोंग्रोना लानि कापसे। बिनि उनाव बिदिनो माने हिफोरबो दिहुननो गोनां दङ बेगनिफ्राय, ओमफ्राय बहुद खामानि थायो, मावबाय थानोसै लासै जाबाय। बहुद दिन न'आव गैयामोन। साफा खालामखांनानै ओंखामबो संखाबाय, मोनबाय। दा हरनि 10:30 जाबाय, जाथ'वाखै, जासिगोन। दिनैनि भिडिअखौ आरो आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।
साननैसोनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन। गुड नाइट बयनिसिमबो।